हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों जे नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासिबो लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना लानो हायो बे भिडिअनि थांखियानो जाबाय जे आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव साख्रिनि नटिफिकेसन ओंखारदों बे नटिफिकेसनखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो थाखाय लाबोनाय जादों स' नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो एप्लाइ डेट 25 मे 2020 दिनैनिफ्राय जागाबे एप्लाइनि डेटआ आरो बियो गासै फुरा 1 मान्थ थागोन जोङो बेवहाय नुनो मोनदों जे 25/6/2020 सिम बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बे एप्लाइ खालामनायनि राहायानो जाबाय जे अनलाइन जोङो बेखौ एप्लाइ खालामनांगोन आङो नोंथांमोननो उनाव भिडिअनि गाहायाव डिसक्रिप्शन बक्सआवहाय नोंथांमोना बे एप्लाइनि लिंकखौ होनो नाजानाय जागोन नोंथांमोना बेवहाय थांनानै जाहाथे एप्लाइ खालामनो हायो बेनि थाखाय नोंथांमोना आङो लिंकखौ लाबोनानै होगोन स' लोगोफोर नोंथांमोना बेवहाय गोबाव समनिफ्रायनो जायफ्रा साख्रि एप्लाइ खालामनो होननानै नेनानै दंमोन बे लकडाउननि समाव मोजां खौरां होननानै बुंनो हायो जोङो लकडाउननि समावबो जे साख्रिनि रादाब ओंखारनानै फैदों बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बे साख्रियाव नोंथांमोना नोंथांनि गोरोबनाय बादि जे बेवहाय 8 पासनिफ्राय लानानै गासै BA पाससिम PO BA आरो MA लेभेलनि गासैबो व्यक्तिफ्रा बेवहाय जायफ्रा गोसो गुदुं बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन स' जोङो भिडिअनि गोनां खोथाखौ जोङो बेवहाय नायलांदिनि भिडिअआव जे गासैबो खोथाखौ नायलाङोब्ला भिडिअ गोलाव जागोन बेनिखायनो जोङो बेवहाय गासैबो खोथाखौ नायालाबानो गोनां खोथाफोर माखासेखौल' नायलांनि नोंथांमोना आंजों लोगोसे बेयाव नायनो हागोन नाम्बार 1 दङ जे फर्स्ट वाइस भेकेन्सिस विथ पे स्केल एन्ड ग्रेड पे होननानै बुंदों एडमिसिबल आन्डार रुल्स आर गिभेन बेल' बेवहाय बबे पस्टआवहाय बेसेबां भेकेन्सि दं जोङो आरो बेवहाय बेसेबां ग्रेड पेआ आरो पे स्केला बेसेबां बेखौ जोङो बेवहाय नायलांनो थाखाय आवगायनाय जाबाय स' लोगोफोर नेम अफ पस्ट नम्बर अफ भेकेन्सिस आरो पे स्केल एन्ड ग्रेड पे बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे नाम्बार 1आव फरेस्टार ग्रेड 1 जे बेवहाय गासै पस्ट दङ 144 आरो बिनि ग्रेड माबाया पे स्केला जाहैबाय 14,000निफ्राय लानानै 60,500 सिम आरो बिनि ग्रेड पेआ जाबाय 6,400 स्टेनोग्राफार ग्रेड 3 आवहाय बेवहाय स्टेनोग्राफार ग्रेड 3 आव दङ जाहैबाय 11टा पस्ट दङ आरो बिनि स्केल अफ पेआबो एखे जोङो बेवहाय खेबसे नायब्लानो जों गासैखौबो मिन्थिना लानाया मोजां जागोन बेवहाय गासैबो एखे बेवहाय जोङो नायोब्ला दा अनलि जोङो बिनि ग्रेड पेखौल' जोङो नायदिनि बे समाव बिनि ग्रेड पेआनो जाहैबाय जे 8,700 आरो फरेस्ट गार्डआव गासै पस्ट दङ जाहैबाय बेवहाय 812 पस्ट दङ आरो बिनि ग्रेड पेआ जाबाय 5,600 आरो दानिया सार्भियर दङ सार्भियराव गासै पस्ट दङ जाहैबाय 35 आरो बिनि ग्रेड पेआ जाहैबाय 6,200 आरो माहुद बेवहाय मैदेर गुमग्रा बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन माहुदाव गासै 28टा पस्ट दङ आरो बिनि ग्रेड पेआ 5,000 आरो कारपेन्टाराव 1 पस्ट दङ आरो बिनि ग्रेड पेआ 5,000 आरो ड्राइभार बेवहाय गासै 50टा पस्ट दङ आरो बिनि ग्रेड पेआ जाबाय 5,200 जोङो बेबादि बेवहाय नुनो मोनदों स' बेनिखायनो बेयो मोनसे मोजां खौरां होननानै जोङो बुंनो हायो 8 पासनि थाखायबो 8 पासआबो बेयाव ड्राइभार आरो कारपेन्टार बायदि माहुद बायदियावहाय बेवहाय एप्लाइ खालामनो हानायनि राहा दङ आरो ड्राइभारनि पस्टआबो बेयाव गासै खम नङा गासै 50टा पस्ट दङ जोङो बेनिखायनो बेवहाय एप्लाइ खालामनाया मोजां स' बेवहाय नायोब्ला जोङो नुनो मोनगोन आदार एलवेन्स एस एडमिसिबल आन्डार द रुल्स उइल बि एडिशनेल होननानै बुंदों बेवहाय गुबुन रोखोमनि एलवेन्सफोराबो बेवहाय एडमिसिबल जागोन होननानै बुंदों रुल्स बादियै नेमखान्थि बादियै दानिया नाम्बार 2 नायोब्ला जोङो बेवहाय नुनो मोनगोन लोगोफोर बेवहाय केटेगरि वाइसैहाय जोङो बेवहाय राननायखौ नुनो मोनदों आरो मोनसे गोनां खोथा बेवहाय नोजोर होनो गोनाङा जाहैबाय जों बेबायदिनो गोबां जोङो साख्रि एप्लाइ खालामनो गोनो गोथो जायो गोबाङानो मानोना गोबां मानसियानो माने बेयाव पे खालामनो थाखाय गोबां समाव रांनि थै लोमै जायो एबा थास'ना बेनिखायनो बेवहाय नोजोर होनो गोनां बाथ्राया जाबाय देयर विल बि नो एप्लिकेसन फी होननानै बुंदों बेवहाय जेबो रोखोमनि एप्लिकेसन फी होनांनाय नङा बियो फ्रि जागोन लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै जाहाथे इन्टारभिउ होयो आरो बेवहाय नोंथांमोना सेलेक्सन जायो मिजिंथिनाय थाबाय बेयाव नाम्बार 2 नायोब्ला जोङो नुनो मोनगोन केटेगरि वाइस डिस्ट्रिबिउसन अफ पस्ट एज पार पस्ट बेस रस्टार एरिया एज आन्डार होननानै बुंदों बेवहाय माने केटेगरि वाइसयै गुबुन बबे एसटिआव बेसेबां दं माबायाव
जेनेरेलाव बेसेबां दं, वुमेन्सफोरनि थाखाय मेल फिमेलनि थाखाय बेसेबां राननाय दं बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन आरो उइकार सेक्सननि थाखाय बेसेबां दङ बेखौ नायोब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय जोङो मोननैसो नायजायो। बेवहाय नायोब्ला फरेस्टार ग्रेड 1 आवहाय जोंनि STP नि थाखाय मेलावहाय 20 दं आरो फिमेलावहाय 9 दङ आरो फरेस्ट गार्डआवहाय जोंनि ST फोरनि थाखाय मेलफोरनो 71 आरो आइजोफोरनि थाखाय बेसेबां जे 30 दं आरो स्टेनोग्राफार ग्रेड 2 आवहाय बेवहाय जेबो रोखोमनि बेयाव रिजार्भेसन गैया, नाथाय सार्भेयराव सासे दङ मेलनि थाखाय आरो आइजोफोरनि थाखाय गैया। जोङो बेबायदि बेवहाय नुनो मोनदों। नोंथांमोना बेखौ भिडिअखौ पस्ट खालामनानै नायलांनो हागोन आरो नङाब्ला नोंथांमोना डाउनलड खालामनानै बेखौ नायनो हागोन। जोङो बेखौ नायबाय थाला मानोना भिडिअ गोलाव जागोन, बेनिखायनो जोङो बेवहाय थाब नायलांदिनि। दा बेवहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ जोङो नायब्ला नुनो मोनगोन 3 नम्बरावहाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया फर फरेस्टार ग्रेड 1, स्टेनोग्राफार ग्रेड 3, फरेस्ट गार्ड, सार्भेयर, माहुत, कारपेन्टार, ड्राइभारफोरनि थाखाय जोङो बेवहाय नायनि माबायदि जे बेवहाय गिबियावनो जोङो बयबो इण्डियान सिटिजेन जानांगोन, मास्ट बि इण्डियान सिटिजेन आरो माखासे जोङो क्राइटेरियाखौ जोङो बेवहाय फुलफिल खालामनो हानाय जानांगोन। बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जोङोबो कैंडिडेट must be Indian citizens ordinarily residents of Assam होननानै बुङो। he she must have registered in any employment exchange of Assam। बेवहाय जायफ्रा एप्लाइ खालामगोन एक्सचेन्जआवहाय नाम रेजिस्टार खालामनाय जानांगोन। बेवहाय जोंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो जे मोनसे एक्सचेन्ज अफिस थायो, बेवहाय नोंथांमोना थांनानै जायफ्रा एक्सचेन्जआव रेजिस्टार्ड नङा नोंथांमोना बेवहाय एक्सचेन्ज कार्ड बानायनानै लानो हायो। बेवहाय खुब समनि गेजेरावनो बानायनो हायो, भिर नङाब्ला उइदिन 5 to 10 मिनिटनि गेजेरावनो कार्डखौ मोनो। नोंथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनानै बे जबखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेबायदिनो जोङो बैसोखौ नायोब्ला बेयाव नुनो मोनदों जाहैबाय जे एस फर फरेस्टार ग्रेड 1 नि थाखाय आरो स्टेनोग्राफार ग्रेड 3 नि थाखाय बेवहाय कैंडिडेट शुड नट बी मोर देन 38 होननानै बुंदों। 38 इयार्सनि बांसिन जानो नांनाय नङा, नाथाय 21 इयार्सनि खम जानो नांनाय नङा होननानै बुंदों बेबादि। आरो माहुतनि थाखायबो बेवहाय होनाय दङ, बेबादिनो बेवहायबो 38 होननानै बुंदों आरो खमावबो 18 जानो मोननाय नङा होननानै बुंदों, बेबादि बेवहाय मुंख'नाय दङ। आरो मोनसे नोजोर होनो गोनां बाथ्राया जाहैबाय जोंनि रिजार्भ केटेगरिफोरनि थाखाय माखासे रिलेक्सेसनफोर थायो, जोंथ' बेखौ अलरेडि मोनथिखायोआनो, नोंथांमोना बयबो बेखौ मोनथियो। बेनिखायनो नोंथांमोना बेवहाय बारा गोनो गोथो जानांगौनि खोथा गैया। बेवहाय जोङो STफ्रा बेवहाय STPफ्रा बेयाव 5 इयार्स रिलेक्सेसन मोननो हायो। जों बयबो एप्लाइ खालामनो हानायनि जोङो राहा लामाखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों। स' लोगोफोर बेवहाय इडुकेसन क्वालिफिकेसन होननानै बुंदों। बेयाव इडुकेसन क्वालिफिकेसनखौ नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोनगोन जे बेवहाय बेचलर डिग्री एनी डिसिप्लिन फ्रम रिकगनाइज्ड इउनिभार्सिटि एनी एग्जामिनेशन डिक्लेयार इकुइवेलेन्ट बाय गभर्नमेन्ट होननानै डिक्लेयार इकुइवेलेन्ट बाय गभर्नमेन्ट। बेवहाय एनी ग्रेजुएट बेचलर डिग्री जायखिजाया BA BCom BSc बिथांमोन बयबो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो स्टेनोग्राफार ग्रेड 3 आवबो बेबायदिनो जिखुनु जा ग्रेजुएटआनो ग्रेजुएट व्यक्तियानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो, जोङो बेवहाय बेबायदि नुनो मोनदों। आरो नम्बर 3 फरेस्ट गार्ड, बेवहायबो जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे फरेस्ट गार्डआवबो हायार सेकेन्डारि पास खालामबानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। बेवहाय जोङो बेबायदि नुनो मोनदों। आरो सार्भेयरावबो HSLC पास बानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो नाथायबा हले बेवहाय सार्टिफिकेट थानाय जानांगोन जे ड्राफ्टमेनशिपआवहाय ITI निफ्राय बेवहाय सार्टिफिकेट गोनां व्यक्तियासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नम्बर 5 माहुतआव बेवहाय क्लास 8 बानो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बेवहाय एप्लाइ खालामनो गोसो बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। आरो कारपेन्टारावबो बेबायदिनो HSLC पास बानो जागोन होननानै बुंदों। आरो ड्राइभारावबो बेबायदिनो HSLC नङाब्ला बेजों समान डिग्री थानाय जाब्लानो जागोन, बेखौ बेबादि जोङो बेवहाय नुनो मोनदों। दा भिडिअ गोलाव जागोन लोगोफोर, बे समाव आङो नोंथांमोननो बेखिनिखौ खोन्थानानै होबाय। नोंथांमोना बेखौ नायनानै लादो आरो एप्लाइ खालामदो। आरो आङो डिसक्रिपसनावहाय बेनि लिंकखौ होनो नाजानाय जागोन। आरो माबोरै एप्लाइ खालामनांगौ, हाउ टु एप्लाइ माने बेवहाय जोङो अफलाइन एप्लाइ खालामनो हानाय नङा, जोङो बेखौ अनलाइनसो खालामनांगोन। अनलाइननि गेजेरजोंसो जोङो बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन। अनलाइन एप्लाइ खालामनायनि एड्रेसानो जाहैबाय लोगोफोर, बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन जे www.slprb
assam.in बेवहाय थांनानै बे वेबसाइटआव जोङो टाइप खालामनानै बेवहाय अनलाइन एप्लाइ खालामनांगोन। बेनि अनलाइन डेटआ अलरेडि दिनैनिफ्रायनो जागायबाय आरो बेयो 1 मान्थ थागोन जे 25 तारिख 6 मास 2020 बेवहाय थागोन। स' लोगोफोर जानो हागौ नोंथांमोना बे खौरांखौ मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय। बेनिखायनो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम आरो जेब्लायबो नोंथांमोना बेखौ नोंथांमोननि लोगोफोरनो बेखौ शेयार खालामनो दाबाव। स' लोगोफोर बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो बाय बाय, थेंक इउ।